ini rong tidak bama ini ata bos hawo tamle bon dabi mon jak bon wasi bon bos senga sabot khaya ngi kindo jesno sabot khaya ini YTF abo mathani andaro yes pun khaya sing dabi sabot khaya nong sabot khaya sing char gori kha ang bono blem khai mania ang to tamnai nang ano nang chuba chu manake bosano pulu dabi kori abi tang kori neba dabi bo hai yak tongnya ko abo jana solution thung stai solution abo ok borok romance skrip banyak sejak dong ini sing tahu abo number 1 sing diman khai tongo jebo tongo sini abo jemon tribal welfare department roko गोबां बसंनि बरक BCS अफिसार दङ बरक जों दिलमुंबायनो अ बरबरा हाथायो 10 दिन 10 हर पाम सासनि जराबो लाइबमा सेमानि इतिहास मानि बरकनि साननं तमनि पुलिया त्रिप्राले नु रेस याबा पाइथागो दयता सिबाय रेस आइडिएटि याफाय रिमालिया साननं अ जागावनो बरम गोनां ताबुकनि तिति एदिसा लामसगो खाबांनि खाजुक सनरनि अजित देबरमा नोटिस खरां हाबा नकनि बखाक्तै नरक साइमानो इ हास्तेओ पाहारनि सिमि शहर कामिनि सिमि दलि গোটা রাজ্যও শুধু অবসীমিয়া ডিমান্ড দাল বিদাল বসং তামো ট্রাইবেল তামো বাঙালি যতন তাবুক রুট ব্লকেট দাবি দাবানা না বাগৈ दै थबसाना ना बागै आबो कुबुय फेरां याखेबा कारेन्ट डिस्टार्ब गयनो शहराबो रुट ब्लके दङ गामिबो मंगो अबो हाइकेनो सालब्रुम थागुं गरैखाय लाहार कासु जागौ वाइसाबा हाबानक बेरेब जागौ अबो हाइकेनो तेनि बरने अबो बुमुं किसा लगलाय थांगा दाल बिदाल उंखा खागलाय बानिबो थागलाया आं तबो नसाले हाइसिकक तमा हकां बालै याक सुचानाय थुन तमा पलिटिशियन थुन तमा थोंरा हापारनि बदल थुन गोबां मा अ उसुसानि बिसिगनो चिकन खायै गोबां मा बेरेक हाइनि बागैनि या फांरागलाय मेनि बागै दा अबो हाके थोंजाक साइमिया केबोनि खाबो अबो सालसे वान सुबुं फारा फाइनाव साइमिया कायसा थायो तंगै कायसा सानमुंनो तुयै थानसाखै सिरखौसेनो थानसा खलाय दिल्ली याखेबा भारत हाक्तनि खुनजुबो अ खरांना हरानो फियाबा आंसि सिप्लाय आंसि सिउ बसिया अ कक्ताय हिलायमानो दिनै बिसि गोदों मालाय थांखा कानमुं चमुं कुताय कानचलै फादिखा याकुनै याक्लाब किसिखा फियाबा सानमुं सबुं जालिया बाहायके हिमालय अ त्रिपुरा हास्तेबो अबनो उसुसानि बो बिसिङो उसुसा खागलाय मांनो दिनै अ जागाव थांसोय खाबानि खाजुकसं अबनो सिगा हांगाय कक तमतमनाय तामसे ककसा आं तो अबनो सानाय हायसि कक ताबुक बो कायसा प्लेटफर्म फाय कायसा थायो फाय चिरिखौ लायखाय खवाला रिसम तगु मिया बो कक सावो ताक बो सावो आगे बो सावो उला बो सानाय हायसि अ दाल बिदाल अ जे मामानि गाति तयनि गाति खलायो थाइसमो सावरि जागबनि अबो तो खोथालखौ गया अ हाथाय कतरनो त्रिपुरा साराव वाइरे वाइ लाइबमा सैनानि बरम गोनां त्रिपुरा हास्टेनि मिनिस्टार हानि सुप्रिमो IPF तिनि लागमा चलांखा बिनि तुइदुल मुंबाइनो अ बरमुरा हाथायो 10 दिन 10 हर बाम सासनि जरावो लाइबमा सेमानि इतिहास मानि बरंनि सानमुं तमनि पुइला त्रिपुराले नु रेस फियाबा पाइथागो नयता सीट बाय रेस IPF ति याफाय रिमालिया सानमुं अ जागावनो बरम गोनां ताबुकनि तिति एदिसि हापागनि EM कमल कलय कक त्रिपुरानि लगु हेपावै सोंमानि तामो मान राबाय तैदुलै NGO नि पलिटिशियन एकाबो थोंरों हापारा अंखरजाक त्रिपुरा मथा बरमनि तेबो कटर ग्रेटर त्रिपुरा लैंड पाइथागो कुसना कुस अ बरमुरा हातायनो ग्रेटर त्रिपुरा लैंड नि बागै सायानाय आखाय आसुक फ्रु पाइथागो दिल्ली नि कक्तमा फायै माथांमानि हाबुबगरा अजरावनो कुसना कुस तो लेखि आएगा जरूर फायै आफाय बेगा कागज गायसा आबु कुबुय अ कागज ताम तंसिं नुखा पाइथागो आबनो केबेंनि सालखा दल न बखाक्तै MLA रक आबनो हेनो याक बक्सा करै नों जेसेबा जिरखौदि जों यांगो गेसा कक्सरना साइतलाया नों अ बरमुरा हाथायनि कपाल काहामबा हेना हाया साइमिया अस्ट्राक हेना अरक लाइजागु लामा कासुरना थाय अरनो सयस खलाइजागु अबबति प्रसारने कपालनि कायसा
लाइबमा हाइसिखौ अ हाथाय खतरबो फैयाबा अ सानमुंले सालबोसो साननाय सालबोसो गासुंनाय अर मल सेफायदि तैं दंखा जेरै फांसेनिसिमै खानाय फेमिनि टीएमबी एकर्ड एरटीएफ एकर्ड दिनै दाल बिदार एकर्ड दामिनि फिल्मनि कायसा सानि देवलनि डायलग दङ तारिख पे तारिख तारिख पे तारिख तारिख पे तारिख इनसाफ नहीं मिला माइलत ठीक अबाहायनो सुदु अराबो बुरुं बुरुं पाइथागो हंखाय मा कासलायसिनाय लामा बोसोक जरतै हापां सफुंना बोरै सामबरं साम ताबो जरतै फायाखौ केबो जोंङो गेसे कक्सलायसनो तो कासायो याबा जों दिनै आव पइन्ट अफ फिल मायाखौ फुलफिल मायाखौ चिकन मानखा माया नि मैया जों मानखा सिनि जिता पैकेज वो पइन्ट रंनि आबो रखा आबो पाइखा आपन सिन जिता मेजर वाक तो वाक पइन्ट मानखा आबो रंखौ तो हायनो आबो बाय बानसि न बानसि आबो बाय सिनि थिनांनि बानसिनानि आबो हायकुनो लामा क्रियारो जोंने ताबक नायो बस कांगो जों काहाम के बासि थांमानानै आबो हाय कायसा सलुसन नायो आबंखा जों दंगैसाय थानानै बागै मडेल भिलेज आ मडेल भिलेज सोनो गोबां मा प्रायोरिटी रुई गभर्नमेंट सोनो आरो इनकामनि बागै रां थंनि बागै प्रसेस खाय रुई सोनो कायसा लामा खाय रथों आबा हाय जों ताबो नाय दंगो सिनि डिमान्ड दंगो 21टा डिमान्ड आ डिमान्ड दं नम्बर 1 के मसे सिनि जे कक बरक रोमान स्क्रिप्ट आबो जों आगी निहिमिनो सानलाय फेयो सिनि छात्र संगठन निहिमि थेके टिउजेस थेके जारा पलिटिकल खायनै पलिटिकल बैकग्राउंड निहिमिबो जों रोखसाय फेके आबो सानमानुगो इनके जों जेफोर पिस्टक खाय फै आफोरबो जों अमनो एग्रीमेंट नारगो आपन आबो ताव फुलफिल खायाखो ताव पर्यन्त कोनो सिद्धांत अंगियाखो आबो जाना सलुसन नोंथों स्थायी सलुसन आबो कक बरक रोमान स्क्रिप्ट बायनो सैजाक्तों नैनै जों ताबो आबो नम्बर 1 जों डिमान्ड खाय दंगो जेबो दंगो सिनि ताबो जेमन ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट रग गोबां बसंनि बरक टीसीएस अफिसार दंगो बरक जों कक बरक सिनि पाहानि बरक सिनि मानथायनो सानना थाङो के कक मानजै मानतै मायातै हिंदी मानतै मायातै कोनो काहांखौ बरनो बजगै सायरि मैया आबोनि बागै सिनि किसा अंगंगो बेजवाक लाय थांगो सिनि बुकुं बारा कक बरक सानाय रंनि बागै आनो बागै सोंनायो आ अफिस रग निनि सेक्रेटारि थुं निनि डाइरेक्टर थुं जॉइंट डाइरेक्टर थुं सिनि बुकुं बारानि अफिसार रंग खांके सिनि बागै तेकिसा डेभलप नाय होनै सों खाकाव खनाय मान खाना खापानि खाजुक सं बरम गोनां जों सारना बिनि रांचांनि जरना किसा डिस्टार्ब होनाय किसिसा सार प्लिज किसिसा खापानि खाजुक सं जों गोबां मा कखना लायका बरकनि सानमुङो तैयै सार दिनै सोंमुंगा किसा आलका खंसिनाय लुकुरक बतेन ताइ लेखा तमा याक सुजनाय बदल नथुन तमा पलिटिशियन नथुन तामङै कायसा प्लेटफर्म फाया तामङै बेदे खालाय चिकेन चिकेनखाय बासालाय कायसा मथा सनामै कायसा सानमुं तैखा हंखाय अब हास्ते हापांनो खबै नैनि हाकतर हापांबो खुनजुकान खामोन साबोनि सानमुं सुबुं मानसिनाय केबो त्रिपुरालेण्ड केबो गेरेटार केबो सब किसा साबको विकास केबो राज्य शान्ति सम्प्रीति एवं उन्नयन सानमुं थांमुं क्रै आपतै हनै केन्द्र रगबो हायनो दाल बिदाल सानमुं सफुं माया बरनि साखलायमुं दिनै कक बेलाय नांमानि तै खनातक अरं अंके सिंले चेंगमान सिं ताउजरा अमाय थानसाव जों तियारबो दंगो जों हिनाबो दंगो नों गग्लो हिमनाय बसकां हिन्दी कचारा हिन्दी का जों हिमनाय किबो किरिया हकागं तै बालि फैनाय किरियाखौनो फाय दंगो जों बुराङै फाय दंगो नखना ताउ जदि पलिटिकल का मास बिग्रान्टेड माने नों पलिटिकल हंका निने जों संखा तै पद हंका नों ताबो नों जदि बासिवै नों आनो तै हंके आं हिमिदा मानो सिंगल तियारसो गामोन ताबो जे तैनाय रंग आं बयना मसंग साना मसंग बर खाबाय खुबाय खायदा जे अ थानसाव बरमना केबा खलायखा नरक नै कि केबो हि कंगो खलाय माने कक्थाय दाबो सिनि बिसिङाव कायसा कक साका चारबा लामा का समाव सिनि रनजित देबरमा सिनि आटा बसाव तामने बन दाबि मल जाक बन वाइसेबन ब संना सापर्ट खाया संना केन्द्र जेसना सापर्ट खायो ini YTF अब मथानि आन्दार जिएस फुन खायका जों दाबि सबा खालाय नं सबा खालाय जों सारगरिखा जों आंबोनो ब्लेम खायमानिया आं तो तामनाय नोंआनो नों चुबासु
मानके बसानो कोनो दाबि करै दाबि ताम करै नेबा दाबि बो हाय yak pisai फाइनाय फाइजों सामानि तामनाय केस जोंगो मियाव सागा तिनु साका तमना आं आबना सल्भ खारिका सुखांगो 150 जना जागा मानखा दा दिएम मियानि सिमिं एक्शन खारिका जे मडेल बिल्ड खालामनानै मानि तो खबले गा जागा बाहायगे नों दाबि करि हामबा तितमो सिनि जेन एडिटिव फान टेन फान दंलानि कक लेगुएज कक ब्र आं जतन आं निजे रोमान स्क्रिप्ट आं चार्ज खृष्टान बरकबा आनि रसामुंबो आनि सैमानिबो आनि कानमानिबो आनि आव हायन थांबा आं बागैनाय तामनाय आं केवना सों तिनि जराव आं नोंसोरनि जे मा सावो तिनि जराव जेंनि फाइनान्सियेल जाता पार्टिसन फायदों बकाहां बख्लायो आं सोंले सोंथियार आनि बरर गतियार सार नरंनि सानमुं बाय बरम गोनां एमएलए जे रनजित सारनि सारमुं आलका आलका दाना कायसा दा अलकाया कायसा ना बस हिल मंखायनि सावो बं दाबि करि काता हमने आरो बर हाके हाय के फनो खनि सावो आको सावो कायसा क उदाहरण सानो बरर रांगना हाके टाइल्स दै पाकिनो नक्सनामो इसा बिग्रा हाके तिकिसा हा कोथानि पाकिनो एकदम बिग्रा हाके बिन पाकिनो नक्स करै नखि तंफोरके सैजे सोंहरो मालासियो सों मालासिया दिबा इयां बयनो हरो हाके ओ खि मोनामो नोंया खांगा तायक दिता मनामनो तामनाम तानादि आसकन सार बुजिखा खोनाय मारे खोना बेनि रांचानि जरावनो जों गैसा दिस्टार्ब खाया यांगो सामुं नाङै खरकसा बरम गोनां फाइसा फैजागर बेफोर हास्टेनि कक्तमा थुनाय बर कक सालायनाय थाङै सारि सार नरा खोनाय मारे खोना सराय